हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जागोन देलायनायनि लोगोफोर आं देलायनाय भिडिअ लाबोनो नागिरबाय आरो दिनै ओरैनो थास्लायस्लाय माने बोथोराबो थान्दा अखा हादों बिराद मोजां बेनिखायनो देलायनायनि भिडिअ लाबोनो नागिरदों आरो माने आं देलायनोबो रोङा एफा माने मोसानायाव जाखिनि रोङो बेखौनो शेयार खालामनो नागिरदों आरो मोसानायाव जों माबायदि देलायो ओमफ्राय बिदिथ' आङो पार्लार बा माबा पार्लार देलायनायफोरखौ आं बिदि सोलोङाखै आरो लोगोफोर जाखिनि आं रोङो माने बेखौनो शेयार खालामनो सानदों आरो नोंथांमोननो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ ओमफ्राय लोगोफोर आंहा देलायनाय एफा बिदि मेकआपफोरा एभेलेबेल गैया आरोना लोगोफोर मोननैसो दङ आरो जाखिनि दङ आं नोंथांमोननो देखायलांखागोन मा मा देलायग्रा दं मा मा फाउन्डेसन दङ ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जाय आंनि मोजोमस्रि इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट खालामदो लोगोफोर ओमफ्राय आंनि देलायनायखौ माबायदि जादोंना जायाखै कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय सिम्पोल आं रोंखाया दे लोगोफोर देलायनो ओमफ्राय जाखिनि रोङो बेखौनो शेयार खालामनो सानदों आरो ओमफ्राय आंनि फेसबुक पेजखौबो फल' खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला थुदो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर बेनिफ्राय सोरबाथ' देलायनायखौ देलायग्रा मानसिफोरखौ बिराद नायनो बायो आरो हौवासाफोरा बा हिन्जावसाफोराबो खायसे थायो देलायनो बाग्रा ओमफ्राय देलायनायाथ' एसेबांबो गाज्रि नङा आरोना देलायनांगौ साखोन सिखोन साफासो नुयो नङा होमबा लोगोफोर आंथ' देलायग्रा मानसिफोरखौसो मोजां मोनो ओमफ्राय बिदि देलायिखौबो मोजां मोनो खिन्थु सिम्पोलबो थानांगौ ओमफ्राय होमबाबो देलायनो रोंनांगौ आरो लोगोफोर माने दानियाथ' हाबाफोराव सोरनिबा हाबा जानो थांबाबो बार्थडे पार्टि थांबाबो देलायनो रोङिफोराथ' बांसिनानो पार्लाराव देलाय जानानै थाङो नालाय देलाय होजानानै माने पार्लाराव बेसेबां फैसा गारबाय थानो नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो जोङो गावबा गावनो फाउन्डेसनफोरखौ बायना लानो हाबा हारसिंनो देलायनायखौ रोंबा हारसिंनो देलायनानै थांनो हायो आरो लोगोफोर पार्लाराव बेसेबां फैसा गारो नङा होमबा लोगोफोर गाव रोंबादि फैसायाबो सेभ थागोन ना लोगोफोर बेनिखायनो हारसिंनो देलायनायखौ रोंनांगौ आरोना लोगोफोर बेनिखायनो आङो फाउन्डेसनफोरखौ बायना दोनदो ओमफ्राय आंनियाथ' नांखागौ जायो आं मोसानाय जायो नालाय ओंखायनो फाउन्डेसनफोरखौ बायना हारसिंनो देलायनाय जायो आरो जों बेसेबांथो पार्लाराव फैसा गानो नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो देलायनो रोंनायाबो मोजांसो आंनि थाखायबा आरोना लोगोफोर नोंसोरनि थाखायबा मा कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आं बेखौनो दा शेयार खालामलांनो सानदों आरो नोंथांमोननि सिगाङावहा देलायनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय आंनियाव मा मा देलायग्रा दं मोखाङाव दायो जेबो लायाखै आरो क्रिमल' लादों बेनिफ्राय जेबो लायाखै दे ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थानोसै आरो नोंथांमोनहा नायलांबाय थादो दे फारसेनिफ्राय देखायलांगोन आं सिम्पोलसो देलायखायो ओमफ्राय आंनियाव देलायग्राबो गैखाया नालाय नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर बे बेगावनो दोङो माखासे देलायग्राफोरा ओमफ्राय माखासे बाहेराव दोङो आरो लोगोफोर आं देखायलांसै नोंथांमोननो आंनियाव मा मा देलायग्रा दङ हिन्जावफोरनि देलायग्राफोरा बिराद बुरजा जायो नै लोगोफोर आंना देलायग्राया बेखिनियानो आरोना बेनिफ्राय बारा गैया आंनियाव देलायग्रा लोगोफोर बेनिखायनो आं माने जायफोरनिया देलायग्रा मा होनो खम खरसावनो देलायनो सानदो भिडिअखौ नायलांबानो जाबाय बायना लाबानो जाबाय नोंथांमोनाबो फाउन्डेसना मोननै दोङो लोगोफोर आंनिया नै फाउन्डेसना बियो नैबे सुगारनि फाउन्डेसन ओमफ्राय बे दामा बेसेबां लादोंमोनथाय माबा दामखौ बावगारबाय आङो माने 900फोरमोन खोमा आरोना लोगोफोर बिनि दामा 900 सुगार बियो ओमफ्राय नैबे लेकमि बियो माबासो बे दाम खमनिसोमोन आरो बियो 300 ना बेसेबांबानिल'सोमोन लोगोफोर नैखौबो लायो आं 300निखौ माने नैबे दाम गोसानिखौ बायनो हाथ'वाखैमोन आरो ओमफ्राय बिनि थाखायनो आङो बियो 300नि फाउन्डेसनखौ लादोंमोन बेबो मोजां आरो लोगोफोर बे 300नियाबो मोजां फाउन्डेसना बेखौबो लायो मोननैखौबो इउज खालामो आं बिराद मोजां लोगोफोर ओमफ्राय नैबे सुगारनि फेस पाउडार आरो लोगोफोर ओमफ्राय बियो बेसेबांमोन बावगारबाय आं 700 ना मा लादोंमोन लोगोफोर
माने खनसे बायगासेयानो गोबाव जोरो नालाय हारसिं लानाय ओमफ्राय नै बेफोरो हाइलाइटारफोरा बिराद मोजां बेबो बियो 450 ना मा लादोंमोन लोगोफोर नै बियो सुगारनि बेबो नैबे मास्कारा 499 बियो बिराद मोजां लोगोफोर बियो दै नांबाबो खारनो नागिरा आरो लोगोफोर खनसे लाबाथाय बिराद मोजांखा नोंसोरो जाय लायो बिसोर मिथिखागोन ओमफ्राय नैबेखौनो माबाया प्राइमारा आंनिया नैबेनो दाम खमिनिसो 300नि बेखौनो लायो ओमफ्राय नैबे आइब्रु नै ब्रासआ गंनैल'थार आंनिया नै लोगोफोर आंनिया गैखाया नालाय ओमफ्राय नै लिपस्टिकआ दंख' आरोना ओमफ्राय दा आं नैफोरबो दाम खमिनि गोजासो दाम गोसानि बायनो हाया लोगोफोर देलायनानै दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आं देलायनोसै बेखिनाजोंनो जाखिनि दोङो आं बेखौनो देखायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननो दायो देलायलांसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय दा नै आङो क्रिमखौ लानोसै एसे दहाय फोनखादोंमोन नालाय लोगोफोर दायो एसेल' फोनसै आरो बेखौ लायो आङो दायो नेक्स्टआव प्राइमारखौ फोनसै प्राइमार फोननांगौ लोगोफोर क्रिमनि सायाव आंनिया बेखिनाल'सो दं नालाय ओंखायनो प्राइमारल' फोनसै आरो फाउन्डेसननि सिगाङाव जे लायो फाउन्डेसन लानायनि सिगां प्राइमारखौ लानांगौ आरो लोगोफोर ओमफ्राय आंनिया मिसुगुरानो गैथारा लोगोफोर जि पातला फिसाखा माने गोदो फिसा फुना हरबाय आरो पार्लाराव ओंखायनो फिसायैनो जाबाय थाबाय रज'नोबो रोङा माबो रोङा माने गेसेंखा आरो आंनिया ओमफ्राय फाउन्डेसन लानोसै लोगोफोर आं सुगारनिखौ लानोसै दिनै सुगार फाउन्डेसन बेखौ लानोसै लोगोफोर आंनि सुगार फाउन्डेसन बारा लाया आरोना लोगोफोर आं सिम्पोल एसे पातलासो फोनगोन आरो बिदि रोजा फोनला आरो मबाइलावबो नायना देलायनो रोंला आं आयना नायनांसिगोन लोगोफोर एसे लस जागोन ना फाउन्डेसना आं बिराद अनो जोबजानो गिसोयो लोगोफोर आं बायनो हाया नालाय दामथार नै ओमफ्राय बिदि स्लिम खालामनोसै फाउन्डेसनखौ नाग्लिजोबना लानोसै मोजां मिलायनांगौ लोगोफोर नङाबा मोखाङा दाख्ला दाख्लि जायो नालाय ओमफ्राय नैबे खोमाफोरथिंबो एसे फोनहरनांगौ आरो नङाबा बेलेग नुगोन नालाय खोमाखौ एसे बेलेग नुबाय दा लोगोफोर फाउन्डेसन लानाय लोगो लोगोनो सोलायखायो महरा फाउन्डेसनखौ लाखांबाय लोगोफोर ओमफ्राय आं दायो बेयाव फोनना लाग्रोनोसै नै मुसुगुरानो गैया लोगोफोर आंनिया ओरैबायदि पातला माबा बिदि मेकआप ओरै लाबाथाय आंखौ बिराद उन्दुनोसो ओंखारो लोगोफोर नै फोनांबाय लोगोफोर मादि नुदों मोजां नुदोंना नुवाखै खोन्थाहरदे लोगोफोर दायो कमेन्ट मानो हरा नोंसोर लोगोफोर कमेन्ट हरजानो लुगैयो जाहांबायना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं फाउन्डेसन लायालासिनो मेकआप खालामनाय भिडिअबो लाबोगोन आरो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहा नुगोन नोंथांमोना
फाउन्डेसन लायालासिनो माबोरै जोङो मेकआप खालामनो हायो पाउडारजोंनो जाहांबाय दा लोगोफोर नै लाइना माने नै बिथिं नालाय ओमफ्राय बिथिंनिखौ गोसोम नुदों ओमफ्राय बिथिंनिखौ जाथिथि नुदों माने लाइना माबा जाफैयाखै आरोना ओमफ्राय रियेलावलाय बिथिंनियाबो समानसो आरोना कालारा एबार जाबायना लोगोफोर नै मुसुगुराव फोनबाय फेस पाउडार लाथ'वाखै आं फाउन्डेसनल'सो लादो ओमफ्राय दायो फेस पाउडारखौ एसे एसे फोनसै सुगारनि दानसै आरो दायो पाउडार फोनबाय लोगोफोर फेस पाउडार माने पन्स पाउडारफोरजोंबो देलायनो हायो लोगोफोर फाउन्डेसन गैयाब्लाबो नेक्स्ट भिडिअ'आवहा लाबोगोन आङो पन्स पाउडार बा वाइट टन पाउडारजों वाइट टन पाउडारथ' बिराद मोजां जायो लोगोफोर फाउन्डेसन बायनो हायिफोरा देलायनो हायो आरोना आङो गोदोनाफोराव लाथ'लायला मोखाङावल' देलायनोसै लोगोफोर लस मोनसै आङो पाउडार लाखांबाय नै पाउडार लाखांबाय लोगोफोर माबायदि नुखोनो एबार लिपस्टिक लायाबाथाय बुसावसाव नुखायो फेस पाउडार लाखांबाय नेक्स्टआव मा लायो नायलांबाय थादो नै मोखां दानसै आं एसे एबार नै बेजिंथिं ब्रासदो नै बेखौ लानोसै मोखांखौ एसे फिसा नुनायनि नैबे कालारखौ लागोन आरो देलायग्रा गैजोबा नालाय आंनिया दाम खमिसो नै लोगोफोर ओमफ्राय दा गन्थंखौ एसे गोलावसिन नुनायनि नैबे कालारखौ फोनसै आरोना नैबे कालारखौ गन्थङा एसे गोलाव नुनायनि लोगोफोर गन्थं गोलाव खालामनो नागिरदों लोगोफोरनि दानिया नैबेयाव लालायनोसै आरो मेगनाव मा कालारखौ लागोन आङो नैबेखौ लागोन आं आखाइजोंनो फोनजोबो लोगोफोर ब्रास गैया आंनियावहा ब्रासआनो गैया बेनिखायनो आखाइजोंनो फोनजोबो इफोरावबो नै आखाइजोंनो मोजांसो जायो लोगोफोर देलायनो रोंबा नैबेयाव फोनसै दा आखाइजोंनो देलायखायो आंनिया ब्रास नाङा बायनोनो हाया लोगोफोर दामथार ब्रासआबो बा गंसेयावनो 400 गाहाम नैबे मोनसेया लोगोफोर आंनिया 450 ना मा लादो ब्रासआ नैबेनो बिराद दामखा ओंखायनो आं आखाइजोंनो फोनो आरो बायबाय थाया आखाइजोंनो जायो आंनिया मादि नुखो लोगोफोर देलायनायखौ नै जाहांबाय एसे बारा नांला जाहांबाय लोगोफोरनि आंनिया देलायनाया मादि नुदो लोगोफोर खोन्थाहरदो मेगनानो बुथेथे आंनिया गुसि गैया ओमफ्राय दायो जोंनायखौ एसे लानोसै आरो आं मा कालारखौ लागोन जादों दा भिडिअबो बानायखागोन दा रिल्स बानायगोन आं इन्स्टाग्रामाव लोगोफोर ओमफ्राय आं मा कालारखौ लागोन जादों नै सिम्पोलखौनो लानोसै खोमा माखौबा मोनसे बे कालारखौ लानोसै आं बेखौ आखाइजोंनो फोनजोबो आंनिया आखाइजोंनो नोंसोरबो लोगोफोर बायनो हायाबा आखाइजोंनो देलायबानो जाबाय आखायानो ब्रास आखायानो बेस्ट खामानि होयो आं बायनो हाया नालाय बेनिखायनो आखाइजों फोनो आरो लोगोफोर मेगननिया जाथ'बाय आरो लोगोफोरनि
गोसोम गोसोम फोनबाय आखाइजोंनो फोनजोबो आंनिया गासैयावबो आखाइनि ब्रास दुखिया अबस्था बायनो हाया बिनि उनाव मा लागोन आङो बिनि उनाव सुगारनि आइब्रु नै ओमफ्राय आइब्रुबो फोनबाय आं गाहायाव एसे बारा फोनासै ओमफ्राय दायो आं लागोन आइलाइनार बिथिं एसे मैसो गं खालामनो नै बिथिं फारसे मैसो गं खालामबासो मोजां नुगोन मैसो गं खालामनो मोजां मोनो आं लोगोफोर बिथिं ओरै गोलाव गोदोनि एक्ट्रेसफोरनि बायदि मैसो गङा नै लोगोफोर मैसो बेरानि गं फारनैथिंबो जाबाय नै मैसो गङा जाहांबाय लोगोफोर आंनि मेकआपआ जोबसिगोनानो बारा गैला लोगोफोर दसेनो जायो आंनिया मैसो गङा जाबाय नै सोर सोर मैसो गं आखिनो मोजां मोनो खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आं बायदि नै गोदोनि एक्ट्रेसफोर बायदि आरोना मैसो भेरानि गं जाहांबाय लोगोफोर देलायनाया माबा मैसो गं फोनखांबाय दायो फोनगोन मास्कारा सोरबा सोरबा मासे देलायो आयु आयु होनना जासिगोन ना लोगोफोर आंखौ फोनबाय नै मास्कारा गाहायाव फोनला आं लोगोफोर आंनिया सिम्पोलसोखा लोगोफोर सोरबा सोरबा रोङा गारा माबायदि देखायदो होनना जागोन दा सोरबा जाबायानोसै लोगोफोर लिपस्टिक फोनबाय बेयाव माहाय गोजा फोनबाय बेयाव माहाय फोनबाय लोगोफोर आं दायो बेयाव आपेल खावलाय बानायनोसै आपेल खावलाय लोगोफोर नोंथांमोनखौ मा होनो मुहि होनानै आंखौ पसन्द जानायनि नङा लोगोफोर ओरैनोसो बुंदो आं दा फोनगोन नैबेखौनो फोनसै लोगोफोर पिंक कालारखौबो फोनला नैबेखौ बिनिफ्राय लोगो बेयाव माबानानै डाइरेक्ट खावलायाव फोनाङा आरोना आखाइयाव एसे ओरै खालामनांगौ नङाबा दाग्ला दाग्ला नांनो नामायो लोगोफोर लोगोफोर आंना देलायनाया जाहांबाय लोगोफोर ओमफ्राय नै लिपस्टिक लाबानो जासिगोन आरो माबायदि मोनदो खोन्थाहरबानो जाबाय आंनि देलायनायखौ लोगोफोर दे खम खरसावनो माबायदि देलायनांगौ गाव हारसिङै देलायनो नांगौ बेनिखायनो लोगोफोर पार्लारावलाय मानो फैसा गारबाय थानो ना लोगोफोर देलायनो न'आवनो सोलोंनांगौ आरोना रोङो जों सोलोंबानो गासिखौबो हारसिंनो रोङो आरो इउटुबाव नायनाबो सोलोंनांगौ आं इउटुबाव मोनसे मोननै नायो होमबाबो इउटुबनि नायबाबो माने मालफोर गैयाबाथ' आरो माहा नङा होमबा लोगोफोर मालफोर देलायग्रा थाजोबबासो देलायग्रा जिनिसफोरा थाजोबबासो ओमफ्राय खावलायाव एसे हाइलाइटार फोनसै आं नैबे काबादियावहा गोलैदोंमोन लोगोफोर आं काबादियावहा सोरनिबा आखाइया नांनानै आंनि मोखाङा जिदोंमोन आरो बिराद हामा थै गनाय लोगोफोर बेनिखायनो आं काबादि गेलेला एबारनिफ्राय गिना थाखाबाय मोखाङाव आंनिया जेबो सिथर जेबो दागानो गैयामोन आरो लोगोफोर ओमफ्राय बे काबादि गेलेनायाव बेयाव जिना थाबाय आरो बेनो दागा खारासै दाग माने गोसोमथ' नङा आरो एसे लदादा बायदि जाना थाबाय आरोना नैबेयो दायो लिपस्टिक फोनसै लोगोफोर नै आं बे जिदों हुगानोसै गुस्थिखौ एसे लिपस्टिक फोनसै लोगोफोर लिपस्टिक
ओमफ्राय दायो लोगोफोर नै रेड कालारनि लिपस्टिक फोनसै आरो माबायदि नुगोन नायलांबाय थादो नोंथांमोना रेड कालार लागोन ना लाया जादों लोगोफोर आं रेड कालार लागोन ना म्युट कालारनि लागोन जादों लोगोफोर रेड कालारखौनो नै लिपस्टिक फोनबाय नै लोगोफोर दायो माबायदि नुखो खोन्थाहरदो आंनि देलायनायखौ जाबाय लोगोफोर इनिफ्राय आं देलायला जाबाय बेखिनियानोमोन लोगोफोर देलायनाया ओमफ्राय नोंथांमोना माबोरै मोनखो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआवहा ओमफ्राय देलायनाया मोजां जादोंना जायाखै मोजां जायाखैबा जायाखै मोजां जादोंबा जादों नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय जेबो नङा ओमफ्राय आंनियावथ' देलायग्रा गैखाया नालाय एसां जाखिनि दोङो बेजोंनो देलायबाय नोंथांमोना नुखादों आं मा फोनदों बेखिनियानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आंनि मोजोमस्रि बर' इउटुब चेनेलखौ ओमफ्राय आरो शेयार खालाम कमेन्ट खालाम लाइक खालाम लोगोफोर सोरबा देलाय मांग्रिं सोरबा माबा मुबि बायदिसिना ओमफ्राय लोगोफोर रोंखानायफोरनि थाखाय नङा आरोना बे भिडिअआ रोङिफोरनि थाखायसो ओमफ्राय आरो जाय खम खरसाव देलाय जेनेबा जायफोरा देलायनो गोसोबाबो देलायनो हाया नालाय बेनिखायनो खम खरसावनो बेबायदि देलायनो हायो लोगोफोर एसांबो सिन्था दाजा देलायनाया जाजोब्बाय लोगोफोर आंना नै माबोरै नुखो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर कमेन्टआव माबायदि जादों आंनि देलायनाया आखाइजोंनो देलायखायो ब्रासआनो आखायानो ब्राससो आंनिया लोगोफोर आंनिया ब्रास गैलायलाया आं बायनो हाया फैसा गैया बेनिखायनो आखाइजोंनो देलायो लोगोफोर खोन्थाहरदो दे लोगोफोर माबायदि जाखो बाय बाय लोगोफोर